थास' गायदानो बिथाङा बर'खौ मोजाङै रोङा आरो एसामिस बा मोजाङै रायलायो दे बर'दो बुंना हालाय थास' गायदो होननानै रोङानो हेल' फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय आं दायो दंफैयो जोंनि गामिनिनो बिथां रबिन्द्र बर'आ 5 बिगा थास' गायदों बे थास' गायनायखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै आङो नोंथांमोननि सेराव दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबथारजासिम नायलांगोन लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामबाय आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जोबथारनायाव नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै होनो दाबाव अब्ला भिडिअखौ नोंथांमोना जोबथारजासिम नायलांबानो जाबाय नैथिंबो सासे गायदो नै बेबो आनैयानो दे लाजिनाङा दे फुंनिफ्रायनो गायदो नामा आनै फुंनिफ्रायनो मानो नायाखै नाय लाजिनाङा फिसा थास'आनो नै बासिना मोनाखै हाजिरासो ना हाजिरा बेसेबां होदो मिथियालै बुंनो हाया ने जि होयो आरो ना दे गायबाय था होमबा नै दे बिथिंहाय थास'खौ गायदो आरो नै थास' गायनाय नैबे थास' ओमफ्राय बेखौ बे जावनायाव होलांदो आरो बेखौ फबनानै होनांगौ नैबे आनै जोंहानि आनै थिबाय नाय थास' गायदानो बिथाङा बर'खौ मोजाङै रोङा आरो एसामिस बा मोजाङै रायलायो दे बर'दो बुंना हालाय थास' गायदो होननानै रोङानो थास' गायनायखौ दे गायबाय था नै ने बिदिबो गायदो नै माने दिनै स्टार्टिंखाय हाजिराखौ बांसिन लानाय जायाखै आरो गाबोनो लागोन बिथिंबो आरो बिथिं आरो हौवासा हाजिरा आल्लाफ्रा माने गरं जावबाय थादो नैरा এই গাটা খুন্দি আছা না কেইদিন হলে ইয়াতে কাম কৰাটো হা আজি আইছি কুসু গাৰা খানটো আজি হৈছে মানে মানে এই দীঘল গাৰা খুন্দাটো কেইদিন লাগিল কেইদিন আহে তুমি হা গোটাই কেইদিন লাগিল 5 দিন মান লাগিছে না হাজিৰা লৈছে না ঠিকা হাজিৰা না ঠিকই আছে দে কৰি থাক না এই नै বিथिं आरो मा दाउ लानानै फैबाय नै दाउ गुरगुआ माहा मोनखो बिखिलाय हा दङ गावदो ना फान लगायदो फान लगायदो आच्छा दा जागोन आरो ना बिखौ बर' रायलायनो रोङा नोङो रोङा ना मा दाउ होनना बुङो बिखौ मा दाउ होनो কি চৰাই বুলি কয় এইটো ডাক চৰাই না এক ভাজা হৈ যাব না थास'नि बिधाना नैबेनो नैबेबायदि आरो थास'नि बिधाना आसु थास' बेखौनो बे लङा-लङायाव ओरैहाय होनानै जावनाय जायगायाव होनानै माने गायनाय जादों आरो बेखौ गायखांनानै जिगाब होनानै हाखौ खोबनाय जागोन आरो
नैबेनो थास' बिदाना लोगोफोर मैया थास' गायनायनि गिबि खेबमोन दिनै नैथि खेब गायदों मैया हाजिराफोरा एसे खममोन नालाय बेखाय गायजोबनो हायासै दिनै एसे हाजिराफोरखौ एसे बुरजा लानानै दिनै फिन थास'खौ गायबावदों दिनैबो हागोन ना हाया बिनि खुनु माबा गैया दायो मैया आङो बिथां मालिकजों थास' गायनाय मालिकजों आं मैया एसे रायज्लायनो नागिरदोंमोन बिथांखौ लोगो मोनासै माबा जाहोननि थाखाय बियो गुबुन जायगायाव थांनो गोनांलाय दिनै आङो फिन खेबसे बिथांजों बे थास' गायनायखौनो रायज्लायनो थास' गायनाय जि खामानि लादों बेखौनो रायज्लायनो नोंथांमोननि सेराव आङो फिन खेबसे फैबावबाय बिथांजों एसे रायज्लायनोसै बिथाङा दिनै बेयावनो दंफैयो अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबथारजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर दायो आंजों बिथां थास' गायगिरि बिथां रबिन्द्र बर'आ आंजों दङ बेजों दान्दिसे सम थास' गायनायनि बागै बा बिथाङा आवगाय माबाफोर खामानिफोर मावदोंमोन नामा बेनि बागै दसे सम रायज्लायनोसै आरो थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर बिथाङानो थास' गायगिरि बिथां रबिन्द्र बर'आ नोंथांखौ आंनि सिजौ प्रडाक्सन इउटुब चेनेलाव गिबियावनो बरायग्रोबाय खुलुमबाय आंबो नोंथांखौ बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो आंखौ बे आबाद मावनायाव खौरां लाफैनायनि थाखाय आंबो आबादारि जानानै नोंथांखौ आं साबायखर जासिबाय आंनि मुङा मुस्रि रबिन्द्र बर' गामि गेलाबारि लासो दिमाकुसि जिल्ला उदालगुरि दा बे जायगायावनो आं दायो बे बोसोराव गिबियै थास' आबाद मावनायनि मोनसे थांखि लादोंमोन दा बे लेखायैनो आं दा आबादखौ मावनो दायो जागायबाय दा मैयानिफ्राय गायजेनदों दा दिनैबो गायनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ गिबियावनो आं नोंथांनिफ्राय फंनैसो खोथा मोनथिना लानो सानदों गोरान आबाद मावनायनि सिगां नोंथाङा मायबाफोर खामानिफोर मावदोंमोन नामा आवगाय आरो खामानिखौथ' बिदि गोबाङैनो गुबुन गुबुन रोखोमनि खामानि मावबोनाय जादोंमोन नाथाय बिदिनो बबेयावबा एसे साक्सेस जादों बबेयावबा साक्सेस जायाखै बिदिनो फैयै फैयै दा माने आबादाव आखाइ होनाया बोसोरथामसो जाबाय जेनेबा आं जेब्ला महाराष्ट्र पुनेयावबो खामानि मावनो थांदोंमोन बेयावबो थांनानै किसुमान आबादफोरनि माबाफोरखौ नुथायफोरखौ नुबोनानै आबाद मावनानैबो सोलिनो हानायनि मोनसे राहा दं बेखौ मोनदांथिदोंमोन दा बे मोनदांथिनि गेजेरजोंनो आबाद मावनानैनो गावनि जिउखौ दैदेनलांनायनि मोनसे सिमां नुदों दा जानाय जायिया उनावनिसो दा मावनायखौथ' आं आखायाव लाबाय बेखिनियानो अब्ला लोगोफोर बिथाङा माने गोरान आबाद मावनायनि सिगां माने गुबुन गुबुन जायगाफोराव खामानि मावना फैबाय नाथाय खायफायाव साक्सेस जादों आरो खायफायाव साक्सेस जायाखै दा बिदिनो बिथाङा मा होनो दायो बोसोरथामसो जाबाय होन्दों गोरान आबाद मावनाय बेयाव निस्सय बिथाङा हयथ' मुलाम्फाखौ नुदों बेनिखायसो बिथाङा माने गोरान आबादखौ मावनो सानदों आरो गुबुन आबादारिफोर बायदि निस्सय बिथाङाबो मोनसे सिमां दङ गोरान आबाद मावनानै सानसे गावखौ दाफुंनायनि निस्सय बिथाङाबो सिमां दङ बेखायनो बिथाङा हयथ' गोरान आबादखौ मावदों जानो हागौ दा फंनैसो आरो खोथा बिथांनिफ्राय आरोबाव मोनथिना लाबावनि नोंथाङाथ' दायो थास'खौ गायनो नागिरदों बे बिधानखौ नोंथाङा बबेनिफ्राय लाबोदों नामा ना गावनो प्रडाक्ट खालामनाय अननानै खोन्थागोन नामा आंथ' बिधानखौ गावनि डाइरेक्ट माने बिदि आं गायब्रबनानै दोननाय जायाखैमोन गायग्रोना दोननाय जायाखैमोन आरो दा बिदिनो बे बिधान लाबोग्रा मानसिखौ लोगो हमनानै सावरायनानै बिथांजों सावरायनानै बिथांनिफ्राय माने सासे जोंनिथिंनिनो सासे बे माने बिधान माने होग्रा मानसि दङ फानग्रा दा बिथांखौ लोगो हमनानै आं दा बिधानखौ बे माने बिथाङा सान्तिपुर बे माबानिफ्राय लाबोदों होनना बुंदों बनग्रुं सान्तिपुर
बे जायगानिफ्राय लाबोदों आरो बिधानखौ मोजां होननानै बिथाङा बुंदों बेखायनो आं बिथांनिफ्रायनो लानानै थास'खौ दायो गायजेनदों। ओमफ्राय नोंथाङाथ' बिधानखौ निस्सय बायनासो लाबोनो गोनां जादों पार केजि बेसेबांसो लादों? पार केजिथ' 45 रांहै लानाय जाबाय बिथाङा। अब्ला नोंथाङा बेसेबांसो माने बिगा थास'खौ गायनो सानदों आरो? नैयावथ' हा खालिया 5 बिगा दङ। दा बे 5 बिगाखौनो गायग्रोनो आं आखायाव लाबाय। दा बे 5 बिगाखौ गायनायावबो माने जथेस्थ' खस्थ' माने मोगा मोगि जानो गोनां जादों। जायो। हालेवनायनिफ्राय लानानै दंग' जावनाय, बिनिफ्राय बायदिसिना मुवा बेसाद बुथुमनाय बिदि माने खालामनो दा बे 5 बिगा थास' गायनाया आंनि थाखाय माने बिराद माने गोदोर मोनसे माने जेंनाजों मोगा मोगि जानानै जेनेबा मावफुंनाय मोनसे हाबा हिसाबै एसे आंनि थाखाय खस्थ'बो जादों। खस्थ' आरो बहुत माने गोदोर हाबा मावनाय बायदि आं नांदो आरो जेनेबा गावखौनो। फिनान्सियेल सेक्टरावबो एसे माने जुरुला जानानै फैयो आरोना। अब्ला नोंथांनो बे 5 बिगा थास' गायनायाव ओरैनो बिधानखौ बेसेबांसो नांगोन नोंनि आन्दाजै? बिधानखौथ' बे आं बे थास' गायबाय थाग्रा एबा थास' आबाद मावबाय थाग्रा आबादारि बिथांमोनजों सावरायनानै सोंलायनायाव बिथांमोनहा बुंदों आरो बिगासेयाव 1 कुइन्टल 20 केजि थास' बिधानखौ नांगौ होननानै बिथांमोनहा बुंदों। दा थेवब्लाबो एसे गेसेंहै गायनानै बिगासेयाव 1 कुइन्टेल 10 केजिफोरजों माने मिलायनायनि मोनसे आखायाव थांखि लानाय जादों। दा नैयावथ' जेनेबा 4-5 कुइन्टेलखौ माने अर्डार होग्रोनाय जाबाय। दा जुदि थोजोबाबा उनाव लाबफिनगोन होननानै आं बिथांखौ बिधान होफैग्रा बिथांखौबो आं बुंहरना दोनहरदों। नोंथाङाथ' थास'खौ गायदों। बे थास' गायनायावथ' माखासे माने हासारनिबोथ' गोनांथि जादों। नोंथाङा बे हासारफोरखौ मायबाफोर हासार होदों नामा? अननानै नोंथाङा एसे फोरमायगोन नामा? दा हायावथ' हाखौ गुन गोनां खालामनो थाखाय किसुमान हासारफोरखौलाय होनो गोनां जायो। दा थेवब्लाबो किसुमान असुबिदानि थाखाय खायसे माने माबाफोरा सेवसार एबा हासारफोरखौ आं बुथुमजोबनो हायाखै। थेवब्लाबो दा माने इक'ग्रिन होननायनि मोनसे अर्गेनिक हासार दं माने भुमि शक्ति होननाय मोनसे सयल। दा बेखौ आं बिगायाव 5 केजिहे सारग्रोनानै लानाय जाबाय। दा बिनि उनाव गोबोरबो होनायनि मोनसे माबा दङमोन, सिन्था दङमोन। खिन्थु दा गोबोरखौ ट्रेक्टरनि असुबिदानि थाखाय ट्रेक्टरजों रोगानो असुबिदा एबा ट्रेक्टरनि सर्टेजाव जेनेबा आं दासिम माने गोबोरखौ होनो हायाखिसै। थेवब्लाबो गोबोरखौ दा बे थास' दंफाङा एसे खिलिब्ला बे गोबोर आरो मोनसे दंफांफोरा मोजां जानायनि मोनसे अर्गेनिक हासार दङ। दा बेखौ आं बे गोबोरजों मिलायनानै दंफाङा एसे ओंखारबा सारनायनि एबा होबावनायनि मोनसे थांखि दङ। लोगोफोर बिथांनिफ्राय माखासे खोथाफोरखौ जोङो मोनथिनो हाबाय आरो फंनैसो खोथा आं मोनथिबावनो बिथांनिफ्राय आं गोसो जादों। नोंथाङाथ' दा बे 5 बिगा थास'खौ गायनानै कमप्लिटआनो खालामसिगोन। गिबि स्टार्टिं हालेवनायनिफ्राय दिनैसिमहालागै नोंथाङा फिनान्सियेल बेसेबांसो रां खरसा जाखो? अननानै एसे फोरमायदो। हालेवनायनिफ्राय लानानैथ' माने गोबां खरसायालाय जाबाय। दा मथा मथि 5 बिगानि दा माने किसुमान हाजिरा जुदि लाजोबोब्ला मथा मथि दायो 60,000 थांनाय जासिगोन आरो दायो। 60,000 नेट टटेल माने 5 बिगायाव आरोना। आरो बिनि उनाव बे हा जाबनाय बायदिसिना जाबाला आरो थांबावगोनसो। बेनिफ्राय बेरा बायदिसिना होनो दङ। मथा मथि 80,000सोआ थांगोन आरो बे 5 बिगा थास' मावनायाव। नोंथाङा बे थास' गायनानै थास'खौथ' दा नोंथाङा गायबाय। दाथ' माने लाक होनना बुंनांगोन। नोंथाङा बेसेबांसो आसा खालामदों नोंथांनि थास'आ माने फुल्लि माबा जागोन होननानै, साक्सेसफुल जागोन होननानै माबा मोनसे आसा दङ नामा नोंहा?
थास' आबादाथ' ओरैनो जेनेबा जाद्रायिलाय नङा दा गुबुन गुबुन जायगाफ्रावबो थास' गायनायफोरा एसे मोजाङैनो माने साक्सेस जानायखौ नुबोदों दा फारसेथिं थास' आबाद मावनो थांबा खस्थ'आथ' दंखायोआनो दा आंथ' बिदि माने बेसां जागोन बेसां मोनगोन दा आं जितु एकदम गोदान थास' आबादारि हिसाबै थास' आबाद मावनाय हिसाबै आं दा बेखौ माने जेबो बुंथ'नो हाखाया दा थेवब्लाबो गोसोआव मोनसे सिमां लानानै माबा मोनसे मोनफुनगोनदां होननानै आसाजों जेनेबा खस्थ'बो खालामदों आरो खरसाबो खालामदों दा बेखौ इसोरासो मा खालामोसै दा नोंथांनिसिम आरोबाव एसे खोथा मिथिना लाबावनि बेफोर आबादखौ मावफुंनायाव बे थास' आबाद बा नोंथाङा आवगाय जिथु खामानिफोर बा मैगं थाइगं गोरान खेथि मावबोबाय बेफोर आबादफोरखौ मावफुंनायाव नोंथाङा एग्रिकालसार डिपार्टमेन्ट बा जोंनि सोरखारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर मोनदों नामा? एग्रिकालसारनिफ्रायथ' बिदि जेबो मोननायथ' बुंजाया खारन आंबो आरो एसां माने जौगाफुनाय आबादारि जिहेतु नंखाया दा जौगाफुनाय आबादारिफोरनोलाय एग्रिकालसार डिपार्टमेन्टआ होदों बेबायदि किसुमान अनसुंथाइफोरखौ बायदिसिना इन्सट्रुमेन्टफोरखौ होदों इकुइपमेन्टफोरखौ होदों हासारफोरखौ होदों नाथाय जों दा गोदान हिसाबै जोङो आं बायदि आबादारिया जेनेबा किसुमान माबाफोरखौ बारा दिन्थिनो हायाब्ला डिमान्डबो खालामजाहैया बिदि जायो एग्रिकालसार डिपार्टमेन्टआथ' गोबां माने माबाफोरखौलाय राहाफोरखौलाय होदो गिदिर गिदिर बिदि आबादारिफोरनो दा ट्रेक्टर बेनिफ्राय वाटार पाम्प बेनिफ्राय बिथिं बे स्प्रिंकलार स्प्रे मेसिन बेबायदि बुस्थुफोरखौ होदों खिन्थु आं दासिम बेफोर बुस्थुखौ मोनहैनायनि हयथ' जग्य जायाखै इयुनाव हयथ' मोननो हागौ दा आरो गंसे सरकारनि साबसिडियाव जुदि ट्रेक्टर लानो थाङोबा गोबां रांनिबो प्रयजन जायो दा बिदियाव जोंफोरो एबा आं बायदिया जेनेबा लानो हाथ'वाखै खिन्थु थोंजों बेबायदि इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि स्किम बिदि मोनसेबो जेबो मोनथ'नो हानाय जायाखै आरो जोबथारनायाव आंजों दान्दिसे सम होनायनि थाखाय नोंथांनि बेसेन गोसा समखौ दोननानैब्लाबो आंनि सेराव दान्दिसे सम होनायनि थाखाय आं नोंथांखौ आंनि चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो आंबो नोंथांनि बे बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि बे आबाद मावनाय फोथाराव फैनानै गावनि समखौ खहा खालामनानैब्लाबो आंखौ खौरां लाफैनायनि आंबो नोंथांखौ रोजा रोजा साबायखर जासियो लोगोसे इयुनाव लोगो मोनबावगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय आं दिनै आंनि बे खौरां लाफैनायनि समनि गेजेरजोंनो गासै इउटुबार नायगिरि नोंथांमोनखौबो आं साबायखर जासिबाय लोगोसे बिथांनि चेनेलखौ अननानै एबा सिजौ प्रडाक्सन चेनेलखौ अननानै साबसक्राइब खालाम आरो बिथांनि बे भिडिअ बानायनायखौ लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनो दाबाव जाहाथे बिथाङाबो गुबुन गुबुन भिडिअ बानायबाय थानानै नोंथांमोननो दैथायहरबाय थानो हायो गोजोन्थों खुलुमबाय लोगोफोर बेथिं माने थास' होनो थाखाय मा होनो जिगाबखौ रोगाबाय थादों आरो नै बिथिंबो हाजिरा लगायदों माने बे थास' होनो थाखाय बे जिगाबखौ नांगौ जायो नालाय बे जिगाबा खाथियावनो दङ बे जिगाबखौ बिसोरो बे थास' गायनाय जायगायाव लांगासिनो दङ ক'ত ল'ব খেৰটো এইটো হা কৈ দিয়ে অলপ কুচুবাৰীত কুচুত দিবৰ কাৰণে না ঠিকাহে লৈছে না হাজিৰাহে কৰিছে হাজিৰা না দিন হাজিৰা না কিমান দিছে মালিকে 250 না এই बिथिंबो दोङो नै थफ्लाखौ लानानै थांबाय नै खेर कुरि আছে ना हा लाजिदों बिथांमोना बे बिथिं रोगाबाय थादो बे माने थास' गायनाय जायगायावनो लांदों आरोना लोगोफोर बिथां थास' गायगिरि रबिन्द्र बर'जों दान्दिसे सम माने रायज्लायबाय दिनै भिडिअखौ एसेबां गोलाव खालामलिया बेखिनियावनो फोजोबनोसै भिडिअखौ फोजोबनायनि सिगां नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै हो लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाव मानो होनना बुङोब्ला
बे बेल आइकनखौ थुयोब्ला आंनि भिडिअनि नटिफिकेसना नोंथांमोननियाव फार्स्टआवनो मोनहैगोन। बेखायनो नोंथांमोना नटिफिकेसन बेलखौ थुनो दाबाव। दिनै बांद्राय गोबाव खालामलिया, बेखिनियावनो आं दिनै भिडिअखौ फोजोबनो सानबाय।